तारीख मे 2026 जों हरिपुर बिसिनि सिङाव खबजानाय 23 अम्पिनगर एडिसि कन्स्टिट्युएन्सि सनखला गामियाव दिनै टिप्रामाव थानो हायनो हाय हामजागै बुबाग्रानि नाहार मुंना हामजागै थामसा उंलायसिनाय थामसा सारा त्रिपुराव ताइ त्रिपुरा सारा यक मंमानलिया हाय हिनै दिनै 28 नुखुंनि 78 भोटार তিনি जुदा जुदा पार्टी और सीपीएम बीजेपी आईपीएफटी टीपीएफ जत याकारै तिनी टिप्रामो थानी बानारम फालेगा नरम नुखना चुन जत फाइने रम तिनी सिनी ब्लक प्रेसिडेंट दङ अर्गानाइजिंग सेक्रेटारी दङ केसीआर दङ तिनी वाईटीएफ नि वाइस प्रेसिडेंट दङ बरि टीडब्ल्यूएफ नि ग्रुप दङ चुन जत वारियर और एमपी फ्रंटियर नि वारियर तो फाइ बरगनो खाबाय खुबाय सिनि पार्टीओ लामसका ते कलु बरग जों बाहायनो सिनि दलो बरगनि सुखे दुखे आपद विपदे सिनि पार्टी बरगनि तंनाय टिप्रामो थाङो जों बरगनो नायखलि तंनाय बुबाग्रा बायनो बरगनो बाहायनो तंना हायनि बरगनो जों लामसगै नाखा हामबाय सिनि प्रेसिडेंट किसा कक्सा हामबाय तो तिनी इलेक्शन पाइले माने उलो तिनी एमपी ब्लक आमसे ओबन पुइला तिनी पार्टीनि प्रोग्राम उनखा जॉइनिंग प्रोग्राम तो तिनी एमपी ब्लक ए खबजा बरिपुर बिसिनि सनखला गामिबो जों तिनी विभिन्न दल याकारि थाइनाय विशेष गरी बीजेपी आईपीएफटी सीपीएम याकारि थाइनाय न जों हा काहामबाय नामजा सोंना लायखा तिनी उनखा 28 परिवारनि 78 भोटार तिनी टिप्रामोता हायखा थानसो ताते फैखा तिनी नो पांडव माने फैखा तिनी सद्य समाप्त इलेक्शन पाइ थांनायनि उनाव तिनी निर्वाचित सदस्य तिनी बरंगनां एमडीसी कमल कलय नखबै ब्लक नि अर्गानाइजिंग सेक्रेटारी केसीआर टीडब्ल्यूएम नि मेंबर जक वाईटीएम नि वाइस प्रेसिडेंट नखबै तिनी टिप्रामोतानि वारियर जत मानजा गायनि जों बरंनो खाका हामबाय लामजाक संलायखा एबं आं आशा विश्वास खायु बसकांगो बुतेइबु जे बाजारा ताबो थांसा साबजाक फेमियाखौ बरंनो साबजाक फेनिहि आं वानसगु हामबाय आशा तिरि बाहिके त्रिपुरामोथा बानारमथा अनेक दिन आंबो बीजेपी उनो खायफैसा आईएलटी तिनि सिनि को तिनि प्रेसिडेंट दङ जों एक लगे न खायफैसा आं सराय फानो लगे लगे आं मिटिंआव थाङो एरपरे जों लास्ट उनके न तामुका बीजेपी थांखा सरकार आइखामाद्र इनके जों दाबो बीजेपी वो अनेक आं दंफायका नरतो लेपाक साइमनची एमपी बाहायके समस्या लीडरशिप गाहाम करिनि बागै अनेक कष्ट मान हायनि बागै दाबो खिन्दे जों नुमानो थांनाय अमो प्रभु पातालकेना बाजाजाक हायके गुबो yang dia ngai jona hai ya kari thamtika tebaisa tabo go chini edisi bo thangnayo bo chini soda go thai amhai ke onek chini actually some people leadership ka hamane ni bagai khan kare abone bagai tini leadership ka hamnano haini bagai tini o tripura motha banarom phaika chini bubagrani या ब्रह्मभाइका बिन लगेन आं हिमसिनाय आं वानसो नों बीजेपी आव बर्तमान पटं माने आनी बीजेपी आव तो आगे थांनाय बोसोरो आनी बुथ प्रेसिडेंट दङ आबनि परे आनी बदलास लाय आसकनो किन्तु आनी भोटार 12 फेमिली आनी पारानि तुलका 33 भोटार दङ आंनो आं करै खांके बराव करेखा आनी कंट्रोल बेपाक दङ बराव आनी बीसी इलेक्शन आनी सी दंके जों अनकन्टेस्ट लांनाय हिनै वानसो आसो आनी मोलसो